এইখন বাতৰি কাকততো প্ৰকাশ পাইছে ঢেকিয়াজুলিত ৪২ৰ গণ আন্দোলনৰ শ্বহীদ ৰতন কছাৰীৰ নামত থকা পথটোৰ নাম সলাই কালি শ্যামাপ্ৰসাদ মুখাৰ্জী নামেৰে কৰা হ'ল। এই কথাটো লৈ মই আজি আলোচনা হৈছে নাই নাজানো, ইয়াত বিৰোধী পক্ষৰ নেতা আছে তেওঁ, আৰু মই প্ৰকাশ দাস ডাঙৰীয়াকো অনুৰোধ কৰিম যে এজন জনগোষ্ঠীয় বা জাত পাতৰ কথা বাদ দিয়ক, তেওঁ खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव बिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर आं दिनैहाय नोंसोरजों सावरायलायनो थाखाय लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियावहाय जालायनाय सिन्डिकेटनि दावराव बेफोरखौबो लानानै फैनाय जादों। नैबे जयन्तमल बरुवानि सायावहाय सोर मा बुंलायखो बेखौबो ससे खोनासं। नैथियावहाय बिस्वजित दैमारी सारा ख्रिस्टियानफोरनि बाथ्राखौ लानानै मा बुंदों बेखौबो नोंथांमोना खोनासं। थामथियावहाय रायजो राजा नोंथांमोन नैबे बनसुनि सासे दैदेनगिरि बिथाङा मा बुंदों बेखौ खोनासं। जोबनायाव बिपिएफनि सीएम बिथांनि जे टारगेट खालामनाय नैबेसोरनि सायावहाय बिनि सायावबो जों सावरायलायगोन रायजोफोर। बे समाव खोनासंदो गिबिसिनथारावनो रायजोफोर जयन्तमल बरुवानि सायावहाय मा बुंदों। তথ্য দিব লাগিব নহলে ক্ষমা খুজিব লাগিব। আমি কৈছো বাৰে বাৰে থিয় হৈ যি মন যায় তাকে ক'ব লাগিব। টিভি তোলাবৰ কাৰণে যি মন যায় তাকে ক'ব লাগিব। আছে যদি তথ্য দিয়ক। কিন্তু আপুনি সিন্ডিকেটৰ গেটবিলাক বন্ধ কৰি লওক আগতে। গোটেই নামনি অসমত আপুনি সিন্ডিকেট চলাই আছে। আপুনি তথ্য নোহোৱাকৈ स' रायजोफोर गिबियाव इन्ट्र'आवबो आं होखादोंना मोनसे भिडिअ होदों आङो, बेयावहाय मा होनना बुङो लामा बानायनायनि मोनसे भिडिअ होदों, बिनि सायावबो जों सावरायगोन। बे समावहाय जों बयबो खोनाबाय सिन्डिकेटनि बेलायावहाय जयन्तमल बरुवानि सायावहाय माखासे बाथ्रा बुंनाय जोङो खोनादों। जों मिथिनो मोनदों दे सिन्डिकेटआ डेन्जार सिन्डिकेट जाखादों जाहैदों ना। दा बेफोरखौ लानानैनो गोबांथार एसेम्बलि हाउसआव दावराव दावसि जादों, जों बेखौहाय नुदों। दा बिनि सोमोन्दै आं एसेबां बुंथ'ला रायजोफोर, इयुनाव नोंथांमोना मिथिलांगोन आरो नुनो मोनगोन। आरो दिनैहाय बिटिसि आवहाय बाजेटखौहाय खालामगोन, बेसेबां हरो बेसेबां हरा बेखौ नोंथांमोना मिथिनो मोनगोन। नैथियाव खोनासंदो बिस्वजित दैमारी सारा गिबि मन्थ्रि जानानै मा बाथ्रा बुंदों एसेम्बलियाव। অলৰেডি আইন আছে, এতিয়া অসমত কোনেও ধৰ্ম কনভাৰ্চনৰ কাম কৰিব নোৱাৰে। কোনোবাই যদি দেখিছে অভিযোগ দিয়াৰ লগে লগে ইয়াৰ ওপৰত একশ্যন হ'ব। গতিকে ধৰ্ম সব থাকিব, কিন্তু এতিয়া ধৰ্ম কনভাৰ্চনটো মানে আমাৰ আইন মতে এইটো কৰিব নোৱাৰিব কোনেও। সবে কনচিয়াছ হ'ব লাগিব, আইনটো জানিব লাগিব। আইনটো জানি ফালে তেওঁ অভিযোগ দিব লাগিব, তেতিয়াহে ডিপাৰ্টমেণ্টে একশ্যন ল'ব, পুলিচে একশ্যন ল'ব। এতিয়া সেইটোৰ কাৰণে সবে এই বিষয়ত জানিব লাগে। মই কৈছোঁ আপোনালোকেও জানিব লাগে। আপিল কৰিছোঁ বড়ো মানুহখিনি যে ক'ত থাকিব লাগে সব ঠিক কৰিব লাগে। আমাৰ খ্ৰীষ্টান মানে ধৰ্মীয় লোকসকলকো কৈছোঁ নিজে ডিচাইড কৰ, হুইদাৰ তুমি মাইনৰিটি থাকিবা না শেডিউল ট্ৰাইবছত থাকিবা। যদি শেডিউল ট্ৰাইবছত আছে তুমি মাইনৰিটিৰ ফেচিলিটি নল'বা, মাইনৰিটি কমিশ্যন নাযাবা, মাইনৰিটি গ্ৰাণ্টো ল'ব নালাগে, যিহেতু তুমি শেডিউল ট্ৰাইবছ হিচাপে পায়। আৰু যদি তুমি মাইনৰিটি গ্ৰাণ্ট বিচাৰে, মাইনৰিটি মানে কমিশ্যন যাব পাৰে, তেতিয়াহ'লে তুমি আকৌ শেডিউল ট্ৰাইবছৰ সুবিধাটো ল'ব নালাগে। मा बुजिखो रायजो राजा नोंथांमोन? बर'नि गेजेरावनो बर'नि सुथुरा दं होननानै आंलाय माखौथो बुंनाय। दिनै जों बेसेबांबा बोसोरनि उनावहाय बर' हारिनि लिडारनिफ्रायनो बर'फोरखौहाय गावस्रा होनो नागिरनाय बाथ्रा बुंनाय जोङो खोनाबाय। सुप्रिम कर्ट हाइ कर्टआवहाय बाथ्रा बुंनानै बर' जातिखौहाय रैखा खालामनाय, गासैबो धोरोमखौहाय ज' लाखिनानैहाय ट्राइबेल हिसाबै जोङो थांनानै थानाय, जोङो रायजो जाज्लायनाय, बेखौहाय स्रोद बावगारनानैहाय दिनै बिस्वजित दैमारी सारा ख्रिस्टियानफोरखौ मुगैनायनि बाथ्रा बुंनाय जोङो खोनाबाय रायजोफोर। बेसेबांथ' दङ हिन्दु बर' आरो ख्रिस्टियान बर', बेबायदि डिभाइड जागोन रायजोफोर, मिथिबायना? हिन्दु बर'आ बेसेबां दङ, ख्रिस्टियान बर'आ बेसेबां दङ, जोंनि सुबुं संख्याया सुबुं सानखोआ बेसेबां दङ रायजोफोर, बेबायदि बाथ्रा बुंनोहाय। ट्राइबेल हिसाबै जाय जेखि धोरोम लानानै थाया, गाव गावबागाव धोरोम लानानै था। बिस्वजित दैमारी सारा जोंखौ सिगिदों नङा होमब्ला? ख्रिस्टियानफोरखौ सिगिदों, बिथाङा बुजायाखै, एवारनेसबो होआखै, बिथाङा ख्रिस्टियानफोरखौ डाइरेक्ट सिगिदों।
माइनरिटियाव थानो ना शेड्युल ट्राइबआव थानो आरे शेड्युल ट्राइबखौबो नोंनो ला माइनरिटिखौबो नोंनो ला बिस्वजित दैमारि सार ख्रिस्टियानफोरनो नाङा एसटि दाननानै होयोब्लाबो ख्रिस्टियानफ्रा थैया आरो नोंथाङा जे बुंदोंना कनभार्टनि बाथ्रा ना कनभार्टखौहाय जोंनि ख्रिस्टियानफ्रा रावनिफ्रायबो फैसा लानानै खालामा सोरबा सोरबा लायोबो जानो हागौ खोमा सासे सानै ना खिन्थु बेबायदि नङा गावबागाव शिक्षा मोननानै गावनि फिसाफोर जब्रा जानाय लोमजानाय बेमार आजार गोग्लैनाय बेनिफ्राय रैखा मोननानैसो ख्रिस्टियानावहाय फैयो मानसिफ्रा बेबायदिजोंसो ख्रिस्टियाना बारायलांदों नङाब्ला ख्रिस्टियाना गैखायानो दा ख्रिस्टियानफोरखौहाय एसेबां गाज्रि नोजोरजोंहाय दे नायनानै दंमोन बिस्वजित दैमारि सारा बिनि खर'आव दे एसेबां गाज्रि मैलाया हाबनानै दंमोन दिनै बिथाङा बे गाज्रि मैलाखौहाय मन्त्रि जानाय लोगो लोगो गिबि खेब माने एसेम्ब्लियावहाय बिथाङा खाबु मोननानै बे बाथ्राखौहाय फोसावनानै होगारबाय अब्ला बिथांनि थाखायनो उदालगुरि जिल्लानि ख्रिस्टियान बिदा फंबायफ्रा भट होदोंमोन बे बाथ्राखौ खोनासंनो ना रायजो राजा नोंथांमोन बिथाङा भारतनि आयेनखौनो सिफायनानैहाय गोदान आयेन खालामनो नागिरग्रा सासे मन्त्रि बियो मिथिबाय दा रायजो राजा नोंथांमोन दा बाराद्राय बुङोब्लाबो बै ख्रिस्टियान नङै सुबुंफ्रा आंखौहाय दुखु मोनगोन नाथाय नोंथांमोनानो साननानै नाय बर'फोरनि गेजेराव जुदि हिन्दु आरो ख्रिस्टियान रानलायोब्ला बर'फ्रा बेसेबां सुबुं अनजिमा दङ बेखौ साननानै नायब्लानो जाबाय बे समाव थामथियावहाय सासे बनसुनि सुबुङा मा बुंदों नोंथांमोना ससे खोनासं धेकियाजुलियाव मोनसे जोंनि बर'निफ्राय भारत छोड़ो आन्दोलनाव बाहागो लानानै शहीद जालांनाय रतन कछारी बिथांनि नामाव लामा मोनसे नामाकरण जानायखौ दिनैनि तारिखआव सिद्धान्त लाबावदों जाहैबाय श्याम प्रसाद मुखर्जी मुङै बै पदखौ गोदान होनाय जासिगोन होननानै फोसावदों दा बेफोरबायदिखौ जोंनि मानगोनां एमसिएलए बिथां राकेश ब्रह्मआ आपत्ति खालामनो नांगौमोन जिहेतु सासे रायजोनि प्रतिनिधि हिसाबै बिथाङा दिनै सायख'जादों रायजो राजानि अननायजों बिथांनि मददजों बिथाङा देरहासार जाबोदों नाथाय दिनै बिथाङा गाव हारिनि गेजेराव गावजों गावसो सोंखारिलायनायाव मुखुब जानानै दङ बिथाङा गले गले राकेश ब्रह्मनि बाथ्रा बुंदों आरे भाइफोर राकेश ब्रह्मआ जाहैबाय सासे सरकाराव गैयै एम सासे सरकार नङै एमएलए बिथाङा आरो पावाराव गैया बिथांमोननि पार्टिया माखौथो बिथांखौहाय नोंथाङालाय आसि थुनानै दिन्थिदों बिनि बाथ्रा दान्थेनांगौ बुंनांगौआ दा आथिखालनि सरकाराव थानाय बिपिएफ सरकारासो जाय सरकारखौ नोंथांमोनानो सापर्ट खालामखादों मानो खालामजाखो हा गिबि इन्ट्र होदों दा आङो हारसाफ्रानो बुंखादों मानो खालामजाखो सोरनि थाखाय बे गोरोन्थिया बिपिएफनि एमएलएफ्रा एसेम्ब्लि हाउसावनो हाबनानै दंहैखायो अब्ला बे एसेम्ब्लि हाउसाव हाबनानै थाहैसेयावबो माब्रै रतन कछारीनि जायगायावहाय श्याम कुमार ना मा होननानै बुंदों बिथांनि नाम बानायनो हाखो बेखौथ' नोंथांमोननि एमएलएआ बुंनांगौमोन ना मायावथो नायगोमोनानै ना भाषाफोरखौनो बुजियाखिसै ना मानोथो बेफोरबायदि खालामनो खाबु मोनखो हा रायजो राजा नोंथांमोन बेथ' गोरोन्थिया बिपिएफ पार्टिनिसो ना सिगांनि सरकाराथ' मावखादोंमोनानो बर'निनो नाम दोननो थाखाय जारिमिनारि नाम दोननो थाखाय नाथाय बिपिएफनि एमएलएफ्रा जुदि फंसेबो खुगा बेखेवहैयाखिसैब्ला एम्फौ लाथाफोरबायदि दद्रद्र गमज्रबज्र एसेम्ब्लि सिङाव थाहैखाबायब्ला अब्ला बेफोरलाय जाखागोन आरो बेल' नङा जालांबावगोन रायजोफोर नायलांबाय था नोंथांमोना जों नुबाय थागोन ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन जोबनायाव फैदो मोननै सावगारि आरो मोनसे सावगारि मोनथामबो भिडिअ ना रायजोफोर नोंथांमोना बयबो मिथिखागौ गोजौनि सावगारिया गोजाम गाहायनिया गोदान आरो नैबेबो गोदान दा बियो बबेनि नोंथांमोना
आं नोंथांमोननो इसिबां फोरमायना होनांगौ होननानै सानला मालगाव होननाय गामिनिनो हा बेयावहाय माइनरिटि सुबुंफ्रा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौहाय न' सावनानै आवग्रिना लादों होननानै बुंदों 93टा न'खर गासै बे 93टा न'खरखौहाय होखारखांनायनि उनावहाय बिपिएफ सरकारा गुबुन हादरनिफ्राय फैनायब्लाबो हा गैजायाब्लाबो बिसोरनोहाय 2.5 लाख थाखा होनानै बिगासे हा होनायनि बाथ्रा बुंनाय जों खोनादों नाथाय बिथांमोनना जोंनि बे जायगानिनो नंखाया अब्ला ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिनो जुदि नंखायाब्ला अब्ला बिसोरनो मानो फैसा होनानै हा होनानै आरो बे जायगायाव दोनबावनो नागिरखो बेनि मेन थांखिया जाहैबाय भट बैंक ना रायजोफोर भट बेंकनि थाखायनो बिपिएफनि सीएमआ गासैखौबो धंस खालामजोबगोन नोंथांमोना नायलांबाय था मिथिबाय दा जों नुखादोंसै मोनसेनि उनाव मोनसे बै समावथ' ओरैबायदि सोमावसारदों ओरैबायदि होख्रावफैदोंमोन नोंथांमोना गोजौआव नुदोंना पेट्रल लुनानै लादलायनाय जोङो नुदोंमोन नाथाय बे समाव बबेयाव थैनानै थाजोबखो बैसोर रायजो राजाफ्रा गाज्रि दामोन रायजोफोर जों मेगनजों नुदों ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ मोजांनि थाखायसो बुंदों होखारजानाय मानसिफोरखौ बेयाव लांनानै दोनहैफिन मानि एपिडिसिएल बेलाय कम्पानि फैयोब्ला उन्दुगासिनो गेस जानानै थैयो अक्सिजेन मोनना जायो कार्बन डाइ अक्साइड बारा जायो बेनिखायनो बेयावहाय जायगा दाहो रायजोफोर गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जय जाथों जय बर' हारिनि